थला सना नतुन नतुन हे फाय पुराना तुना फाय नतुन बिया हुआते पावो Oh my God! Wow! नतुन तु पावो पुराना तु নহয় दे जोङो दा आइजो माहारि हिसाबै जों बि खोथाखौ खोनाबाय बिराद लाजिनाय मोनो गावखौनो माने जोंनि बिटिआर जिखिनि आइजो दङ हाग्रामा सारा जों आइजो माहारिखौ माने माबा मोनसे बेफोरबायदि सनानि लुब होनानै जोंखौ माने बिराद गाज्रि लामायावसो दिन्थिलांनाय बायदिसो आं सानो सासे आं आइजो माहारि हिसाबै बिटिआरनि आं बेखौनो खावलायनो सानो बेफोरबायदि सना माने बेसे तला होनदोंमोन एक तला सनानि खोथाखौ बाददो जोंनि बिटिआराव जेसेबां आइजोनि एकाउन्टआव 1000 थाखा 500 थाखाखौ हाग्रामा सारा सोना होदो नामा आंनो बेखौल' जोंनो प्रुफखौ लाना फै जों बिटिआरनि जेसेबां आइजो दङ बेखिनि प्रुफखौ होनो हाबानो जों हाग्रामा सारनो आर'नाइ सोगोन मोनदो जोंहा बेफोरबायदि मोनिनि कुनु खोथायानो गैया माने जाय बिला मोनाखै होननानै बुंदो जोंनि बिटिआर सरकाराव जिखिनि आइजोफोरनि माने माइनाव सोरां अनसाय बिथांखिखौ दा मोनि होननानै बुंनाय खोथायानो जाहैबाय जिखिनि अपोजिसन जोंनि पार्टियाव एगेन्स्ट माने जेरै बिपिएफआनो जा बा सोरबा जोंनि उल्थायै इउपिपिएलनि प्रमद बर' सारनि जिखिनि अपोजिसन उल्था पार्टिगासो माने बैफोर खोथाखौ माने भटखौ लानानै जोंनि आइजो माहारिफोरखौ माने फानलाय बायलाय खालामनो बायदि साननानै बिसोरो जोंनि बिकिनि आसनिखौ मोनाखै होननानै बुंबाय थायो खिन्थु जों आइजो माहारि हिसाबै जोंहा बिटिआरनि जिखिनि जोंनि बिटिआराव आइजो माहारि जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ जोंहा प्रुफ होनो हानाय जोंहा प्रमान दङ जोङो प्रुफ होनो हायो जे माइनाव सोरां बिथांखिखौ जों गामि गंसेयाव जेरैहाय 11टा बा मोनबा 6टा ओरैहाय जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुप दङ जों गासैबो 25,000खौ मोननो हादो माने जों दायो जिखिनि मोनजोब्बायानो गासैबो ओमफ्राय दा बिखि 25,000खौ जोङो फार्स्ट लिस्टाव मोनदो नालाय बे लिस्टजों जोङो दायो जिखिनि दाउ अमा लादो माने फारसेनिफ्राय जोंहा गोबां माने जिखिनि बिटिआर सरकार गैयियाव जोङो बिपिएफ सरकारा 17 बोसोर दानायाव जोङो माने जेबो माने आइजो माहारि हिसाबै जोङो जेबो आसनि मोननो थाङाखैमोन प्रमद बर' सारा जिखिनि जोंहा दिनै सरकार दाबाय बा सरकाराव फैबाय बे प्रमद बर' सारा फैनानैसो जों दिनै आइजो माहारि हिसाबै जोङो बेफोरबायदि मोजां माने आसनि सरकाराव थानाय जिखिनि आसनि बेफोरखौ जों मोननो हादों खिन्थु 17 बोसोर बिपिएफआ सरकार दानाय समाव जों गासैबो बिटिआरनि जिखिनि आइजो जोंहा संघ दङ जि महिला ग्रुप दङ सेल्फ हेल्प ग्रुप दङ जोंहा कुनु जिन्दगि माने जोङो बुंनो हानाय बा प्रुफ होनो हानाय बिपिएफ 17 बोसोर सरकार दानाय समाव जों जेबो मोनसेबो आसनि मोनाखै आइजो माहारिखौ माने बिराद गाज्रि नोजोरजों जोंखौ लाखिनानै दोनदो माने भटखौ मोननो थाखाय बा इसोर 17 बोसोरखौ जोंखौ थगाय माने आइजोफोरखौ थगाय इसोरो सरकार ओरैनो दाबाय थादो खिन्थु आइजोफोरादि माबा मोनसे सरकारनि माबा थाइसे थाइनै माबा मोनसे हगाय जादो बा सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माबा मोनसे डेभलप जादो जेबो आसनि मोनखायाखै थाइसेबो रां मोनफेराखै आरो जिखिनि माने सरकारनिफ्राय आसनि फैनाय बेफोर मोनथायखौबो जों मोनाखै दा दिनै जोंहा प्रमद बर' सारा जिखिनि आसनि होबाय दं जिखिनि जोंनो माने अनसुंथाइ होबाय दं बिया जोंहा बुहुत डेभलप जादों जेरै गोरिबफोरनि थाखायबो स्टुडेन्टफोरा दिनै बुहुत गोरिब दङ बे गोरिब गथ'फोराबो जोङो बिराद माने 5,000 खुरै माने गोबां माने रां मोननो हानाय जादों आरो बुहुत गोरिबफोरनि थाखायबो जोङो बुहुत आसनि सारा होदो जिखिनि आसनि होबाय दं सारा दायो जों गासैबो मोनफुंजोबनो हाबाय आरो जोंहा जिदु सारानो जुदि अरायसम जुदि थाबाय थायोबा जों बिटिआरनि जेसेबां आइजो दङ आं बेखौल' खावलायनो लुगैगोन जे प्रमद बर' सारा जेसे दिन थागोन जों आइजो माहारिफोरा जा बिटिआराव ओरैबायदि डेभलप जागोन जोङो माने जिखिनि समान मोनथाय मोननांगौ जों आइजोदो गासैदो जोङो गासैबो आइजोफोरानो जोङो माने बुहुत डेभलप जागोन आरो ओमफ्राय दा आं बेखौल' खावलायनो लुगैयो सारा अरायसम माने जोंनि बिटिआराव जेसेबां आइजो सेल्फ हेल्प ग्रुप दङ बेखौ उनाव नेक्स्टआव माने फैबावनो गोनां जिखिनि आसनि दङ बा स्किम दंबावो बेखौ माने होनो थाखाय जोङो सारखौ खावलायनाय जाबाय बेखिनिखौनो आं बुंनानै दिनै दोनथ'नाय माबे ग्रुपनि जोङो बरपेटा पिसिडिसिनि आन्दाराव जोंना लाइमोन सेल्फ हेल्प ग्रुप आरो हेल' रायजोफोर खुलुमबाय आरोबाव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय स' रायजो राजा नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननि गेजेरावहाय माखासे भिडिअ लानानै फैनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय रायजोफोर बाहेरा देशआवहाय थानाय माखासे मावग्राफोरनि सोमोन्दै आरो जोंनि बर'नि गेजेरावहाय गाज्रि खामानि मावनाय माखासे सेलुनफोरनि गेजेरजों आङो माखासे बाथ्रा बुंगोन आरो लोगोसे बर'नि जाय बिटिआरावहाय थानाय आइजोफोर बिथांमोननि सायावहाय आं बाथ्रा बुंगोन
आं गिबियाव नोंथांमोननो इन्ट्र'आवहाय एसे भिडिअ क्लिप हगारनानै होनाय जाखाबाय आङो बे भिडिअखौहाय बड'लेण्ड बुब्लिनिफ्रायनो लानाय जादों रायजोफोर बेनिखायनो बड'लेण्ड बुब्लिया आंखौहाय निमाहा होब्लानो जाबाय भिडिअ लानायनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आङो सावगारि दिन्थिनानै होगासिनो दंखायो आइजोफोरनि भिडिअ दा बेयावहाय जादों जाहैबाय सना आरो फाइसा गारबोनाय 17 बोसोरावहाय जेब्लानाखि हाग्रामा महिलारि सारा यानी कि बिपिएफ पार्टिया रायजो सालायदोंमोन बै समावहाय हाग्रामा महिलारि सारा गावनो स्वयं गावनि खुगाजोंहाय स्टेजआव गसंनानैहाय हाबा जागोदान आइजोफोरनोहाय 1 तला सना होगोन होननानैहाय बाथ्रा बुंबोदों दा बेखौ लानानैनो दिनैनि समावहाय आइजोफोरनिफ्राय कुइसन एन्ड एन्सारा ओंखारदों रायजोफोर दिनै नोंथांमोना खोनाखाबाय ससे भिडिअ क्लिपखौहाय आङो होबोखाबाय आं बेयावहाय नोंथांमोननो खोनासंहोथ'ला दिनै आइजोफ्रा बुंदों जुदि 17 बोसोरावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव रायजो सालायनाय शिब हाग्रामा महिलारि सारा आइजोफोरनोहाय 5,000 जुदि होदोंब्ला अब्ला बिनि थाखायबो गोजोननाय मोनगोन बिनि थाखाय माबा मोनसे फोरमान होनो हागोन नामा बेखौहाय बे आइजोफ्रा क्लियारलि कुइसन खालामदों अब्ला दिनैनि समावहाय जे इउपिपिएल पार्टिया 75,000 रांनि जे सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथा बुंदोंमोन बे सेल्फ हेल्प ग्रुपनि जे रां बेखौहाय होदोंना होआखै दा जोंथ' आइजोफोरनि खुगानिफ्राय क्लियारलि खोनाबाय बिथांमोनाथ' मोनदों सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ बाखि दंबावो बेखौबो मोनगोन बा मोनजानो हास्थायदों रायजोफोर इउपिपिएल पार्टिनि सीएम प्रमद बर' सारा जेरै खोथा होदों बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे मावबोगासिनो दङ आरो जों बर' हारिया जौगानो हास्थायदोंब्ला इउपिपिएल पार्टिखौनो जोंनो नांगौ रायजोफोर दिनै बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामग्रा आइजोफ्रा जायफ्रा बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामबाय बैसोर बायदि आइजोआ माखासेफ्रा बुंदों सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोनाखै जानो हागौ बिथांमोना इउपिपिएल पार्टिखौहाय नेवसिनानै बिथांमोननि एगेन्स्ट जानानै बिसोरो सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौबो लायाखै आरो बिसोरो इउपिपिएल पार्टिनि आइजोफोरजोंहाय नांज्लाय खमज्लाय जानानै बिसोरो गोजान जानानै थादों बिनि खारनावनो जानांगौ बिपिएफ पार्टिखौ मदद खालामग्रा आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपखौहाय रां मोननायावहाय मदद मोनाखै रायजोफोर नाथाय दानिया बाथ्राया फैदो जायफ्रा इउपिपिएल पार्टिखौ गाज्रि मोनो बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामो बैसोर बायदि आइजोफ्रा दिनैनि समावहाय फिननाय होदो सोर साबेसेया बै समावहाय 1 तला सना मोनदोंना सोरबा रायजोफोर सोरबा जुलि जागोदाना बिपिएफ पार्टिनि रायजो सालायनाय समावहाय 1 तला सना मोनदोंना सोरबा फिननाय होनो हागोन ना आरो बै समावहाय आइजोफोरखौहाय जेबो भेलु गैयै बिपिएफ पार्टिया खालामदों मानो खालामदों मानोना गोसो जायोब्लानो बैसो जायै समावनो जानला मोनला हाबा जाहोनानैहाय सनानि लबावहाय बिसोरखौ हाबा जानो थाखाय बिथोन होदोंमोन अब्ला बेखौ सासे मोजां दैदेनगिरि लिडार होननानैहाय नोंथांमोना सानदों नामा दिनैनि समाव बेनिखायनो आं बुंदों रायजो राजा नोंथांमोन आं अराय सम मोजांखौ सानो आं माब्लाबाबो गाज्रिखौ साना दिनैनि समाव आइजोफोरखौहाय मान सन्मान साननो रोंग्रा लिडार होनना बुङोब्ला इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सार दिनै इउपिपिएल पार्टिया अरुणोदयनि फैसाबो होदों सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाबो होदों जब कार्डनि फैसाबो होदों होगासिनो दङ मोनगासिनो दङ मोनाखै नङा मोनदों रावबो फोरमान होनो हाया मोनाखै होननानै एकमात्र फोरमान होनो हायो जाहैबाय बिपिएफ पार्टिनि खेंख्रा गोसो लानानै गोसो गाज्रि आइजोआल' बे बाथ्राखौ बुंनो हायो बाखि रावबो हाया रायजोफोर मोनफ्रोमबो बिसिडिसियावनो होदों बे क्लियारखा दानिया फै जोङो सावरायनोसै नैबे इउनिसेक्स सेलुन बे जाथाया जादों जाहैबाय चिरां जिल्लानि सिङावनो थानाय
बेंटल गेटआवहाय बे जाथाया जादों होननानै जोङो खोनानो मोनदों ससियेल मिडियानि थ्रुजों। दा ससियेल मिडियानि थ्रुयै फोरमायनाय बायदिब्ला गाज्रि खामानि मावदों। बै समाव आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन इउनिसेक्स सेलुनखौहाय बन्द खालामनायनि माखासे बाथ्राखौहाय आङो बुंदोंमोन। बेयावहाय बिजनेसनि खोथा आं बुंनाय जादोंमोन। इउनिसेक्स सेलुन होननानै बुङोब्ला हौवा आरो हिनजाव बेयाव मोननैबो एखे। दा बेयाव बिजनेसआबो बांसिन जायो। दा मोजां खामानि मावोब्लासो बियो मोजाङैनो सोलिलांगोन आरो गाज्रि खामानि मावोब्ला बियो बन्द जागोन। आं बेखौ क्लियारलि बुंखानाय। दा मावग्राफ्राबो मोजां जानांगोन आरो बिगोमायाबो मोजां जानांगोन। खमसे खम खामानि मावनानै दांनानै जानो मोनदों, मानो गाज्रि खामानि मावखो? खमसे खम नोंसोरो बेयाव मावनानैनो गावनि नांगौफोरखौहाय सुफुंना लानो हादों, मानो बेबायदि गाज्रि खामानि मावनो गोनां? अनारखौबो सनमान हो, गुबुनखौबो सनमान हो, गाव गावबो सनमान ला। दिनै नोंसोरजों लोगोसे अनाराबो असमान, नोंसोरबो असमान, लाइफआवनो बरबाद। बेबायदि मानो खालामनानै लायो? बेखायनो आं सानदों जोंनि बर'नि गेजेरावहाय इउनिसेक्स सेलुना सोलिनाय नङा रायजोफोर। बेबायदि जुदि दानो जागायजेननायावनो गाज्रि खामानि मावखायोब्ला अब्ला इयुननि समाव आरोबाव बांसिन गाज्रि जागोन। बेखायनो बन्द खालामनायानो मोजां आंनि मथेब्ला। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? मानोना जोंनि बर' हारिफ्रा कन्ट्रल होननाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गैया। बेनिखायनो बेबायदि गाज्रि खामानि मावग्राफोरखौहाय साजा होनायानो मोजां आरो बेबायदिखौहाय खुलिनो थाखाय सुबिदा होयियाबो मोजां। हायोब्ला नोंसोरो इउनिसेक्स सेलुननि गाहायावनो गोजौआवहाय लेडिस गाहायावहाय जेन्टस बेफोरबायदि खालामना ला, बेनो बेस्ट। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? दानिया फैदो रायजोफोर लास्ट भिडिअ। ओरै नायदो, बेयो जाहैबाय कर्नाटका स्टेटनि। आं बेखौ मानो लाबोदों? मानोना जोंनि देशनिफ्राय गुबुन देशआव फैनाय गोबां सुबुंफोर दङ। खमब्लाबो बेंगालर बायदि जायगायावहाय 20-25 रोजानिबो गोजौआव जोंनि बर' हारियाबो दंफैयो। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों। जानांगौ गोबाङानो नुखाबाय, थेवबो आं एसे बुंनो थाखाय लाबोदों रायजोफोर। बे भिडिअनि मेन जाथायानो जाहैबाय बावैसो सिगां मोनसे सान्दाफुर होननाय जायगायावहाय स्टेट बेंक अफ इन्डियायावहाय मेनेजारा भाषा रायज्लायनो रोङिनि थाखाय बियो दावराव खालामदों। बेल' नङा, बिनि सिगांबो सासे सरखारनि मानसिखौनो बुखांखाबाय। लावथि लाग्रा सरखारनि मानसि, बेखौनो बुखांखाबाय। आरो गोबांथार जायगा बाय जायगा बेबायदि नारसिनगासिनो दङ गावसिनि भाषाखौ रायज्लायनो थाखाय। दा बेबायदिया सोलिगासिनो दङ दै कर्नाटका स्टेटआवहाय। बेखायनो जायफ्रा गावनि देशखौ नागारनानै गुबुन देशआव फैनानै गावनि जिउखौहाय खुंफैदों, थाइसे थाइनै थाखा खामायफैदों, नोंथांमोना एसे साबधान जाब्लानो जाबाय। हायोब्ला मोनसे मोननै सोलोंनानै लाब्लानो जाबाय, जेन' इसिबां नारसिन जायै बायदि बा हेरेसमेन्ट खालामजायै बायदि। आं बेखौ बुंनो थाखायसो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नोंगौ, जों बयबो मिथिखागौ गावबा गावनि स्टेटआवहाय गावबा गावनि भाषाखौहाय रायज्लायनो सेस्था खालामखायो। नाथाय डेभेलपमेन्टआ जायो जाहैबाय गुबुन देशनि मानसिखौ लाफानानैसो। बिसोरनि गोरों गोरायाबो मिथिखायो गुबुन देशनि मानसिया जुदि खारलाङोब्ला बिसोरनि इक'नमिक्स माखासे थासारिया लोरबां जागोन। बेखौहाय बिसोरबो मिथिगौ। जेरै जों बर' हारिया गुबुन गुबुन देशनि मानसिफोरखौहाय लाबोजानो बायो आरो बिसोरखौहाय जोंनि गावबा गावनि भाषाखौहाय रायज्लायनो थाखाय फोरोङो, थिग बेबायदिनो बिसोरबो। दा बेनिखायनो बबावबा माबा मोनसे जुदि गावसिनि भाषा रायज्लायनो थाखाय फोरोंदोंब्ला बेखौहाय अहंखार गोसो लानानै दानांज्लाय, नङाब्ला जिउनि जोबथा साजाबो होजानो हागौ। बेनिखायनो आङो कर्नाटका स्टेटआव थानाय जेसेबांनाखि रायजो राजा बर' बिदा फंबायफोर दङ, नोंथांमोननिसिम बे बाथ्राखौ बुंहरनानै आं जोबथायाव भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय।
गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि